Hey, hello friends, welcome back to my Kailas Vegan YouTube channel. नोंथांमोनखौ गासैखौ बरनाय जाबाय। थ' आंजों लोगोसे दङ उत्पल, प्रबिन आरो दं बिथिं खोरोम। थ' जोङो दिनै मोनसे भिडिअनि थाखाय फैदोंमोन आरोना बिथांमोननि गामियाव। ओमफ्राय फैनानै जे मिथिबाय उत्पला। दा बिथांनो बुंगोन प्रब्लेमा मा जादों खिथादो। प्रब्लेमा ओरैबायदि जादों आरोना फंबाय नोंसोर सानै फंबायखौ आङो मैयायो माने फैनो होदोंमोन आरोना ओमफ्राय स्क्रिप्ट राइटाराव बिसोर सानैल'निसो दामनायनिसो दङमोन ओमफ्राय गथ' सानैनि रुल गैयामोन होनदों आरोना ओमफ्राय आङो बे सानै गथ'नि माने रुल थाबाथाय एसे मोजां जायो होननानै आं बे सानै गथ'खौ माने लानो थिनदों आरोना माने खोथाया जाबाय दे माने गथ' सानैया दा स्कुल दङ आरोना स्कुलाव दा स्कुलाव दङब्ला बिथांमोना स्कुलनिफ्राय फैदो बेखौ नेनांगोन आरो जोङो आं बेखायनो बिथांखौ होनदो माने स्क्रिप्टखौ उननिखौ लाग्रोनो नामा होननानै बिथाङा आरो मोनसे प्रब्लेम फैबाय थादों खालामा फार्स्ट बिदिनो सिरियालि खालामलांगोन होननानै बिदि जादों आरो दा मा खालामनो उपाय गैया फार्स्ट प्राइजआव जों बेखौनो बुंनो सानो जे फार्स्ट प्राइजआव फार्स्ट मथे खालामना लांबाथाय बिराद मोजां जायो आरोना फार्स्ट पास खालामनो मोनबाथाय दा बेदिनो जों खालामलांनोसै गथ'फोर फैनो ओइ दे फ्रेन्ड खादै बेस्ट फ्रेन्ड खायो आदा मोजां इनसान नुगायोना आदा आं बिराद गाहाम मोनो माने आदा दारिखौ माला सिन सानदो माने आदा नायबाय थायो दारिखौ माला सिन सानदो माने आं दारिखौ माला सिनगोन नोंथांमोना मिथिखागोन आङो इनफरमेसन होखागोन नेटाव जनायखागोन जे आं दारिखौ दिनै सिनगोन होननानै गाहाम नांदो आरो गाइस ना आरो दारिखौ सिनब्ला आं मार्क मोजां मोनसे खाना होगोन नोंथांमोना नंगौ नामा एबा आदाना जिब दं ना गैया आंना जिएफ गैया Oh, single girls, nah single ada ya. Sudah mana gua single. Opportunity sudah mana gua ada single deh single. Relationship mau gaya ada konan gua belar. Ada bayi handsome raw moननाय नंला. Emang ada malah siap lagan. Ada ya. Allah sudah kalau gitu ang dari santuakai. Maka persili ang daye mana angni kamani kau mau berna lada. Kau kamani. Ada mana guys. Ada mana zip lana gaihir bayi arna. Ada nih guys gaihir bayi arna. Roda. Mana? Nggak tuh tamam funny arna. Mesti dialog mana tuh? Dari video ada dengkaya. Jeng dah pertemuan mesti nukurnya. Mesti angni viewers bener mesti dialog mana tuh? Mesti. Hey guys, नोंथांमोना जायफोरा इउटुबाव नाटुबाव खुलिदों बिथांनि चेनेलखौ थुथाबना हो गराय बिजाव जे मान अब्लानो बिथांनि चेनेला जौगालांगोन आरो गोदोर गोलाव जालांगोन दै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ Thank you guys. Thank you. Thank you, Ada.